हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान भिडिअ बरायबाय बिराद सान्दुं गोसा लोगोफोर नै न'आव थाना गोदाव सोराव मोनदों बबेयाव थांनाय जायो बबेयाव थांगोन एसे ओंखारबोदों माने थौदो बबेयाव थांनाय जायो नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन बिराद सान्दुं गोसा लोगोफोर नै बिराद गरम आं हारसिं थाङा लोगोफोर आंनि लोगो थांगोन सन्जय फैगासिनो मोनफैयाखै बियो बेखौ नेगासिनो नै जोंना बाथौ मन्दिर गेट जोंनि गामिनि गेटआ बिराद समायना ना बेनो जोंनि हाजिसानि गामि फैगासिनो बियो नै सन्जया मोनफैबाय कहाँ जाना अच्छा होगा रे बहुत गर्मी है बोलो कहाँ जाएगा पूरा ठंडा जगह ठंडी जगह दीपोर बिल में जाएगा ना दीपोर बिल में अच्छा होगा शायद ना चलो दीपोर बिल में दीपोर बिल मुंह से भी नहीं निकल रहा है चलो दीपोर बिल दिखाएगा आज आप लोग को लोगोफोर आं मोनसे खोथा सानदों आरो माने इमान खस्थ' खालामना भिडिअ बानायो BGM होबाबो माने नो कपिराइट BGM होबाबो माने बैकग्राउंड मिउजिकनि खोथा बुंगासिनो आङो होबाबो माने कपिराइट नाङो आरो बेनिखायनो एबार BGM होआ नामा बेयाव बैकग्राउंड मिउजिकखौ होआ आरो एकदम र' ओमफ्राय मोनसे खोथा बावदोंमोन दुर्गा फुजानि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय दुर्गा फुजाथ' मोनायावसो नायनो थाङोना दा नायनो थाङा बिराद गरम नै सान्दुं गोसा बेनिखायनो एसे बेसे आरो उन्दुनोबो हाया गरमाव बेनिखायनो आरो दीपोर बिलावनो एसे थान्दा जायगा नालाय एसे जिरायनानै फैनि आरो बरागाव मोनबाय जोङो दा बरागाव नै कम्पानिफोरखौ दिन्थिनो नोंथांमोननो नै माबा कम्पानि बेफोरो बे लाल कम्पानि बिराद कम्पानि दङ बेयाव इन्डास्ट्रियेल एरिया आरो बेफोरबो फेक्टरि कम्पानि गडाउन सब गासैबो गरमानो बांद्रायलै ओमफ्राय सानदोंमोन एबार माने दुर्गा फुजायाव जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दो माने 2आ गुवाहाटीयाव सिनेमा हलाव रिलिज जागोन होननानै नाथाय जायाखै आरो बेनिखायनो गामियावनो थांनांसिगोन नामा गाबोनफोर नायनो मोनथिला आरो माब्ला दङ रिलिज जानायबा मोजां जागौमोन आरो जों सानदोंमोन हलाव नायगोन थांनाय बाराव माने दाहाला जादोंमोन रिलिज जादोंमोन नायदोंमोन ओमफ्राय 1खौथ' थांनाय बोसोरनि बे आगोल बोसोराव नायखांबाय एबार 2 फैदों 2खौथ' नायथारनांगोन गरसुक मोनबाय गरसुक फ्लाइअभार बियो जों साजों थाङा जोङो सिंजों थांनानै आगदा थांसै आरो आगदा थांबानो जों मोनहैगोन दीपोर बिलआ आगोल जोबोर गिदिरमोन आरो मानसिफोरा बेयाव माने माबायदि मा जाखोथाय माने सोर फानखो माबाखो बिदिनो बायै न' लुबाय इन्डास्ट्रि बानायबाय ओमफ्राय दा दीपोर बिलआ एसे फिसा जाना दङ नै ओरैबायदि आरोना फिसा थेवब्लाबो मेन दीपोर बिलनि भिउ पइन्टआ जोबोर समायना आरो एसे गिदिरानो नुयो नाथाय बेनिख्रुइबो बिराद गिदिरमोन आरो नोंथांमोना दिन्थिगोन आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन दा जों नै गरसुक मोनदों गरसुकनि बै दुर्गा फुजानि पेन्डेल बियो गरसुकनि दुर्गा फुजा पेन्डेल बियो नै जों राइट टार्न लाबाय ओंखाम जानायाबो गोबाव सम जाबाय जों ओरै जा मा होनो ओजों रुटि मोनो ना मोनाथाय रुटि जानांगोन रुटि खाएगा ना रुटि खाएगा रुटि के साथ क्या खाएगा रुटि के साथ क्या रहेगा कोल्ड ड्रिंक्स सब्जी तो वो तो कॉमन चीज़ है वो तो नहीं हम लोग कोल्ड ड्रिंक्स पिएगा हाँ कोल्ड ड्रिंक्स चलो बिये गरसुक बिये गरसुक बियो एसे ब्रह्मपुत्र बायदि डिजाइननि ब्रह्मपुत्र नङा सारायघाट ब्रिज बायदि आरोना डिजाइननि बे मोनसे फिसा दालां ब्रिज मा होनो ओमफ्राय नै मानो दंफां लाइफां इम्पर्टेन्ट नोंथांमोना बुजिखागोन दा नै दंफां लाइफां मानो इम्पर्टेन्ट मानो गायनांगौ जों
बेयो गरसुकनि सबजि मार्केट आरो हलसेल सबजि मार्केट सोरबा नोंथांमोना बेफार खालामनो गोसोबा बेयाव हलसेल रेटआव लांफैनो हागोन गारि बस्ता बेसे नांगौ नोंथांमोननो गरसुकनि जालुकबारिनिफ्राय फैबा गरसुक मोनबा राइट टार्न लानानै एसे आगोलाव फैनानै राइट साइडआव मोनगोन आरो लोगोफोर नैबे फरेस्ट हाना माने फरेस्टनि हा नङा मोनथिला आरो जावगासिनो एकदम अबस्था गाज्रि खालामदों आरो बेथ' जोबोर समायना हाजो जायगामोन आरो नेचारेल बिउटिमोन बेफोरखौ जावनानै नै एकदमबारे माने मा खालामगोन बेखौ जावनानै मोनथिला आरो लोगोफोर दिपर बिल थांब्ला ना बे जायगाखिनि मोनोना बे जायगाखौ मोन आंनि फेभरेट आरो बे जायगाया माने एकदम जोबोर समायना आरो थांबाय थाब्ला बै हाजो माने नोंथांमोना जेब्ला माने गावनो फैना फिजिकेलि नायगोन ना अब्लासो बुजिगोन आरो बे बिउटिखौ जोबोर समायना आरो ओमफ्राय ओरैनो मबाइलाव नोंथांमोना मोजां सिनायाखै मोजां नुवाखैबो जानो हागौ आरो जोबोर समायना बेखिनियाव एकदम बिथिं हाजो बे मेघालय गोलैयो नामा बे मेघालय गोलैद्राया बे जोंनि माबा आसामानो बेनि नेक्स्ट बै उनखैजा माने मेघालय गोलैगोन आरो बे एकदम बिराद समायना आरो बे भिउआ नोंथांमोना नायबाय था वाव ओमफ्राय नै बे हाजोनि बे गाहायाव बिदि खेला क्रिकेट गेलेगासिनो जा समायना ना बिदि हाजोनि गरायाव बिदि गेलेनो मोनबा गोसोखौ मानो मोजां मोना जानो क्रिकेट फुटबलबो जायो नामा बेयाव ओमफ्राय नै जोंनि बिखा बिख्लो जुबिनदानि माबा मा होनो श्रद्धान्जलि जासिदोंमोन आरो बिथांखौ क्रिकेट गेलेगासिनो जायगायाबो जोबोर समायना ना फाइनालि जों दिपर बिल मोनफैबाय माने दुर्गा फुजा जागासिनो दुर्गा फुजा सोलिगासिनो ना बेनिखायनो माने मानसिफोर खम आरो गैया होननो हायो आरो मानो होनोबा बेयाव गरम बोथोराव बिराद कापोल फैयोमोन आरो बेयाव सेंग्रा सिख्ला बेसे नायनो कापोल बिराद कापोल फैयोमोन आरो बेनो दिपर बिला जोंबो दसे गारिखौ लाखिनानै एसे भिउखौ इन्जय खालामगोन ओमफ्राय माबा माबि जाना लागोन आरो दे मोजां जायगायाव लाखिले बेनि साइडआवनो लाखिनो बे साइडआव लोगोफोर नाय दिपर बिलो जोबोर समायना ओमफ्राय बे जायगायावनो जोंनि मोनसे बैसागु मेथाइबो शुटिं जादोंमोन आरो जों बै मिउजिक भिडिअ बानायदोंमोन आगोलाव नोंथांमोना सार्च खालामबा मोनगोन आरो लिंक आं डेसक्रिपसनाव होना दोनगोन एसे जिरायनानै भिउखौ इन्जय खालामगासिनो आरो गरम नालाय माथो खालामनो आरो जिरायनानै खालि नायहरनोल'सो हायो गेजेर गेजेर बै एयारपर्टनिफ्राय फ्लाइट बिरगासिनो ओमफ्राय आरो बै नाव लानानै बै गेजेराव मा होनो ना हमनो थांनायफोरखौ नायहरगासिनो ओमफ्राय मानसिबो बिराद खम दिनै गोबां मानसि जागोन सानदोंमोन फुजानि बन्ध नाथाय गैया मानसि गैया ओमफ्राय दसे उनाव जाना लानोसै माबाफोर लोगोफोर ओंखाम उखैनाय मोनदों ए रुटि दखान नागिरगासिनो रुटि पुरि परथा मोनगोन ना मोनाबा मोनबा जानोसै मोनाबा थांसै मोनगोन दङ बेफोर मा जिनिस बेफोर मा जिरादले बेयावनो जाना लानोसै
लोगोफोरजों दिपर बिलाव दसे इन्जय खालामबाय ओमफ्राय जेबो जायाखैमोन एसे दिपर बिलाव रुटि पुरि जाबाय ओमफ्राय नै दा फैलायबाय बरागाव मोनसे माने गोदान पार्क बायदि बानायगासिनो बेखौ नायनो फैलायबाय नायनोसै माबायदि जादों बा बेसे दावगाखो बानायनाया लोगोफोर बानायबाय थानाया नै शहीद स्मारक पथ शहीद स्मारक बानायगासिनो डांगर बनायसै रे बे आरो मा मोनसे इन्स्टिट्यूट ऑफ यूनिवर्सिटी साइंस एंड टेक्नोलॉजी वाव यूनिवर्सिटी दिनैसो फैफेरबाय बेयाव हानाय मो भितर दं माइसो बै बेनो शहीद स्मारक एसे गोजौआनो खाथियाव थांबासो मोनसिगोन बेसे गोजौ बेनो लोगोफोर शहीद स्मारक शहीद प्रणाम तुमाक हाबनो होगोन ना होआ मोनथिला आरो दिनैसो फैबाय दिबना वाव समायना बानायदों किन्तु वाव बै माबे बेफोरले लयजाबल নাই পুরা ভিতর লই জানো নাকি অলজন ঘুরাই আনিম বল নে দিলো बै वाव ধুলি হইছে ধুলি তো আছেই बनायसै नैया माबा बियो बेबो बल कोनो নাই समायना बानायदों किन्तु बैया माने मबाइलाव भिडिअ बानायबा एसे फिसा फिसा नाङो आरोना जेब्ला नोंथांमोना खालि माने फैनानै फिजिकेलि नायफैगोन गारि थयब्लासो मोनसिगोन गारि थय अलप खुसकारुबल गारि दोननानै एसे थाबायना नायनि वाव गेजेर गेजेर दैबो दङ बे दिपर बिलनिनो भागोमोन आरो भाग माने मा होनगोन दिपर बिलनिनो मोनसे भागो दिपर बिलानो बेबो दिपर बिलाव बानायदों बेखौ इफालो बनायसै गुरु बैया एट्रेक्टिभ बुस्थुआ बेसो लोगोफोरजों ओंखारबोफिनबाय माने ओंखारना नायगोन सानदोंमोन आरो कमप्लिटबो जायाखै नालाय ओमफ्राय नायनि खारना जाहैबाय बार बारबाय थादों माने धुलाफोरा एकदमबारे बिफुंगासिनो एकदम सेस जागोन आरो बेनिखायनो नायासै ओरैनो साजों सा नायना फैबाय ओमफ्राय खोथाया जाहैबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामला जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना होदो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फिनिश खालामसै बाय बाय